सना दिनै बियार गंसे लोंदो। ओहो आं लोङा आं लोंफेरखाया। दिनै खनसे लोंदो ना आंनि बार्थडेयाव लोंनायालाय माथो जानो। लोंला नामा? गावनि गोसोनि बार्थडेयाव जौ लोङा नामा? एसे लों। दे होनबालाय लोंसां। लों आरो लों गोसोआ बादि लों आं दङ। हाब लोंसिना हो। बिदिसो लोंनांगौ दा बेफोरसो जौ लोंग्राया। माथो लोङा होननायालाय बथलनि गोदावबावोब्रा बेलाय। नोंथ' गाबोन फुङाव दोनलाङाबा गबावगोन बे खम हरसेमानि लोंसिगोन बे। नोंसोर लोंबाय थादोलाय आं बायसोरजों थांसै। आंलाय मोनथिला। सिखारदो मोनबाय। उन्दुदो नोङो जौ फैबाय। नै बे न'आलाय माथो जोंनि बायदिथार। औ मा सोरनि बे न'आ नोंसिनिनो। ए नंगौ नामा? औ। दे थांदो बिदिब्ला। ओइ र' ओइ फैसा हरलाय आंनो 5000। होद फैसायानो गैलाय लांला। नै बेल'सै। थेंक इउ बाय बाय। गुलाब मदिरा बे मैथा देवानिया आंखौ बरबाद खालामखाबायना सुमारा। आंनो जाबायदि हिनजावखौ लाबोना होफैबाय। सामब्रामखौ हाथाजों अरखावनानैसो ओंख्रियाव होयो। डेन्जारखा। बानलुखौथ' आथिंसो गाफ्लेबावो फाग्लासो। बेदर ओंख्रिबा जाग्रोबावो सुमारा। गाव जाना आग्लायनायखौसो आंनो दोनो। बिराद असायबाव मैथा देवानि। बेलायनो लोखि हिनजाव साला सुमारा। मोनबा थिखोना होगोन आं बेखौ। ओइदिनखालि मोनबाय बे मैथा देवानिखौ। थिगसे मस्रायगोन आं बेखौ बारा। खुनु खोथा गैया। साला बे खुन्थियाव आं सामफ्रामबो सौदावो। बेखौ दिनै नारखारखागोन आं। नोंगौ सयथि नारखारथारगोन आं बेखौ। खेलाय नोंबाय थाया आंजों। साला र' बे सेन्देल डिस्टार्ब खालामदों र' नोंखौ बेटा। सेन्देलानो डिस्टार्ब खालामबाय दे। र' गवा नों बेटा। र' लंपेन्टआ डिस्टार्ब जादों र'। बेटा खेलाय गवा नों दिनै गवा। गस्लाया डिस्टार्ब जादों बेटा। र' खेलायदों।
बिफा आं माबा सानदोंमोनहाय ओं दे बुं मा सानदों हा फिसाजोआ बिदि फाल्थु जाबाय थायोब्ला बिजामादैखौ मारै मोजां मोनो दे बेखायनो थाब बिजामादै नागिरनोसै आंहा बेखौ सानखाबाय गाबोनहाय मैथा देवानि फैखासिगोन आं लिंहरखादों ए बे औवा बारि ना औ दे लिंहरबाय बालाय नुबाय थेफ्लानि आखला जौ लोङा होननाया अबाव लोंना फैलायखो लाजिनो रोङै मावजि सादु ओइ दुमफे आंनि हिन्जाव ओइ बे लोगोआ बोरमा फाननानै फैसा मोन्दोंमोननोलै बेजोंनो एसे होना फैबाय लाजिनोबो रोङा ट्रेक्टर मोखां मालायनि फैसाजों जौ लोंनानै फैनो ओइ बे मोनलोंनाय प्रब्लेमा लाजिबाय थालै हाब माथो आदा गुबुनासो फैखोब्रा ओइ बाजेन थांसैलै शाला गुसि गबरा फैदों होनबावदों मा लांफैदों नोंलाय आंनि न'आव शाला आं गैयि समाव हा ना बिबाजैखौ लाइन मारै फैदों सुवाद शाला ए मा रावलै बे बाजेन दाउ सिथारनो लेंहरनायखायसो सिथारफैदां दा जादोल' नोङो रद' दाउ सिथारनो शाला जाया मा थां नों दाउ सिथारनायखौ शाला दाउ सिथारनो ना बिबाजैखौ लाइन मारैनो शाला र' नोंखौ मालाबा सेन्देलनि माला गानहोगोन आं शाला बेनो जाबाय मानसि गोजांनि आखुआ लेखा गोरोंनि आखुआ लाजिनोबो रोङा लासिं सिं जाखायो बानायसो बेफोरबायदि उसुबिदाया बयनावबो जाखायो फिसा हिन्जाव थाबाय जेब्ला बिजामादैखौथ' नागिरखानांगोन बानायसो नङा होनबा माने आं दा गथ'खौ बिलाइनो गोसो गैथ'वामोन दासो गथ'नि बैसोआ 18 बोसोर जादों माथो खालामबावनो गथ'आनो दुस्थ जाथारबायबा जाखायो बानायसो बेबायदि बैसोआव फाल्थुबा जाखायो नंखायनो बे समावनो जुदि दामब्रा हमनानै हरनो हायोब्ला मोजां जागोन नङाब्ला बिपदसो फैगोन दे आमायसो नोंल' थाबैनो मोजां सेंग्रा नागिरना होदो बेफोरखौनो साननानै आं उन्दुनो हालायलांला जागोन बानायसो दैया लोंदो सिन्था दाखाला बानायसो आंनि नोजोराव सासे मोजां सेंग्रा दंखायो सिगारेट सोबा थांखु जाया एखेबारे दै सिदा सादा मोजांथार गथ'आ नोंसोर गरम दाजा जुदि नोंसोरो आंनो खोथा होयोब्ला आं आवगायनो हागोन लामाखौ बानायसो जागोन जोंनोबो बिदि जाया लोङा नम्र मानसिखौ नांखागौ होमबालाय माथो आं गाबोननो खबर लायथारसै बानायसो नोंसोरल' जुलिनि थाखाय थिक थियारि जानानै थाखा सिन्था दाखालाम बानायसो आं दं आच्छा नोंना गाबनायनि हाबाफारिया जोब्बायब्ला गथ'निया मा जादों खोन्थादोब्रा गथना बे गथनानो बिराद गिदिर जाबाय सनाया हाबा जानोसैनो हा बेथ' मोजांसो नोंहासो गोदान मोनगोन बेखौलाय मा सानदों नोंनि बाथ्रा है सिन्था दाखालाम नों लोगोना सुथुरलै बे हिन्जावखौ लानानै बेरायनायाव बेसेबां फैसा थांखो दख'ना बायनाय ड्रेस बायनाय मेथाइ आरि जाहोनाय बियार लोंहोनाय ओरैनो फैसा थांबाय बेसेबां लस जाखो आंहा बेथ' नंगौ लसथ' जाखाबाय खम फैसा गारबाय नों बेफोरखौ जमा दोननायब्ला दा बाइक गंसे मोनसिगौमोन दा मा सानदों नोंलाय मा साननो आंथ' ओरैनो हगारनाय ना बेखौ बिदिब्ला मोनसे खामानि माव थ' मा खामानि थ'ल'ब्रा आं दं
नंगौना नङालै थांदोलै ओइ सना मा सानदोंलाय ओइ सना आंनिफ्राय एथ' थाखा जानानै आंखौ गारनो सानदों नोङो हा ओइ सना मा सानदोंलाय सना गुवा नों गुवाथ' नोंखौ नायगोन आं आंनिफ्राय एथ' थाखा जानानै गुवा नों आंनिफ्राय एथ' थाखा जानानै ओइ सोर नोंसोर सार सना सोरनोबा नोंफाया फोरोङा नोंसोरखौ बिसोरखौ होआबा जालालै खादो जालालै सोर सोरनि फिसा बिसोरो गियान होनाय सनमान होनाया गैला दार मास्तिनि बिसिनि बिमा बिफाया माबायदि ओइ बाबा आंनो हिनजाव नांगौलै बबाव मोननो नागिरना फै आंलाय जेबो मिथिया हामथारबाय फिसा बेफोरसो फिसालाया मालायना फिसालाया बाय बियोबा आंना फिसालाया हिनजावसो बियो हामथारबाय फिसा मा राव जाखो बेलाय लाजियासिदों बेबायदि बाथ्रा बुंनो दानो हिनजाव बिनो बेबायदि बैसोआव ओइ आं जेबो मिथिया बबेनिफ्राय लाबोयो लाबो खिन्थु आंनो हिनजाव नांगौ बांग्रिं मावनाय बायदिसो मोनब्लां सयथिबो ओइ बिमा बेखौ अजानाव लांदो बारा थिग मोनासां आं हले बुंखाबाय जुदि थाब मोनाबा जायखौनो मोनो बेखौनो लामायाव बोना लाबोगोन आं एसेलै बिमा गाबोन ओंखाम थंफ्ला जुखादो सोरनिबा हिनजावखौ बोना लाबोफ्रांबा आंसो बुजालाबायगोन बिफानो लाखादों बिफानि आखलानो बिफायानो बिदिनो खामोन नालाय बिफानिखौ सोलोंजोब्बाय हिन्जावा दंबैनाय एकदम दै बिमा बिफानि खोथा दानफेरा नायल' जाल' सासेल' फिसाजो एकदम लक्की मावनाय दांनाय गासिबो गोरोंखा न'खरावनो बिमा बिफानि लाजोबखानाय मोजां नांनायाथ' बेबायदिखौनो नांगौ गुमै जाहाथे जोंनि न'खराबो एसे समायो बैनाय आं थासान्दियाव माखौ सिन्था खालामदों नोंलाय बे हिन्जाव फैनाय मानि लक्ष्मीयानो फैनाय दानि जुगाव बेबादि नोरोम सति हिन्जाव मोननांगौआनो गोब्राबसै बिनानाव दे जागोन दे नों माला सोलाबो बेखौल' खबर होदो जयैनो थांनानै नायनोसै सेंग्रा सिख्लायाबो नायथोंसै नायलायथोंसै औ जायो होमबालाय आं दा बेलासियाव थांनानै खबर हैनोसै बैनाय जायो गुमै नों माला सोलाबो खबर होबानो जाबाय आं दा बेलासियाव थांथारसैलाय जेबो सिन्था खालामनाङा आं दं न'खरावथ' बारि बागानजोंनो ग्रोम ग्रोम देनां मोनबाय बायोबा नोंनोनि जाजोबथारगोन मामाय सम्पथिया नै मोनथारसै मामाय बारा गोजान गैला बेबादि हिन्जावखौ गारजाया मामाय बेबादि आं जुलि होबोनाया मेरलासै मामाय ग्रोम ग्रोम संसार जानानै दं मामाय न'आ बेनो फैदो ओइ सोमखोर सिखारदो फिसा सिखारदो नै न'आ मोनबाय फिसा फैदो मोनबाय फैदो न'आ बेनो फैदो बे न'आथ' बबेलें बोखोलै बे देवानियालाय आच्छा बानायसो सिनायथियाथ' लाखांलायबायानोसै दा एसे हिन्जावसाखौ लेंहरदो नायलायथोंसै औ नोङा माथो थाम बिमा नानिखौ लेंनांलायदो औ न'आथ' सनानिनोलै ना बिनानावसो दं बेहा
बिनानावबाथ' हामथारबायलै। हनै बे नाय। दे होमबा आमायसो दैया लोंलायदो। औ दे। गथ'आथ' बेनो नङा होमबा? औ नायलायदो। दे नायलायदो। देया एसे सनमान लाहैदो। नांलायला आबै। नोंनिनो भाग्यथालै आबै। माथो सनासोलाय बेनलायनो लोखि हिनजावसाला। आं आखाइ सुहैनोमोनलै। ए आखाइ सुइनो? औ सुइदो। थां नानि आखाइ सुनोनो दोनलां। दे फै। बानायसो आं एसे बाहेरायाव थांथ'नो नामा? दे थांदो। थाथ' ओमफ्राय नाय। दानि जुगनि गथ'फोर मा बुंबावनो।